जों बर' कसारिफ्रा जोङो जे दाखालि जों देरहासार जादों। देरहासार जानाया मारै जादों होनोब्ला जे हाइकर्टनि अर्डार होदोंमोन जे सरनिया कमिउनिटिखौ जे डिरेकगनाइज खालामदों। बेवहायनो रोखा लिरखानाय दंखायो अर्डाराव जे जोंनि आर्टिकेल 14नि आन्दाराव जे डिउ प्रसेसजोंसो एसटि स्टेटासखौ होनाय जायो होननानै कनस्टिटिउसनेलि जे कनस्टिटिउसनेल प्रभिजन दङ जोंना बेजोंसो होनाय जाखायो होननानै हाइकर्टआ जे अर्डार पास खालामदों। दा जों नुनो मोनदों मैयाहायसो माखासे सकल्ड लिडार्सफोर जाय बेखौ क्रिटिसाइज खालामदों जे सरनिया कमिउनिटिसफ्राबो बर' कसारि होननानै। खिन्थु जों बेखौ डिनाय खालामो। मानो डिनाय खालामो होनोब्ला जुदि जोंनि बर'फ्रा जे टाइटेल दङ, दैमारि दङ, ब्रह्म दङ, बर' दङ, मुसाहारि दङ, रामसियारि दङ। दा सरनिया माने मा सरन लानायसो मोनसे कास्टआव। दा जुदि सरन लाहैदोंबा जोंनि बर'आ दा ब्रह्मआनो थागौमोन ना, बर'आनो थागौमोन ना टाइटेला, दैमारियानो थागौमोन ना। दा बेवहाय सोलायहैनायनि खुनु माबा बाथ्रा गैया बेवहाय। बेफोरखौ पलिटिकेल लाबालाबनि थाखाय सोरबाफोर जोंनि बे हाइकर्टनि जाजमेन्टखौ माने बेले बेजे जाहाथे ससाइटियाव जोंनि बर' समाजाव जोंनि बर' सुबुंफ्रा बेले बेजे जाथों बेफोरनि थाखाय गावबागाव पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बेफोर खोथाखौ बुंनाय जादों। दा जों बेखौनो क्लेरिफाइ खालामनो सानदों रायजो राजाफोरखौ जे जायहा पलिटिकेल लाबालाबनि थाखाय माने एसटि स्टेटासखौ जोंनि जे कनस्टिटिउसनेल प्रभिजनजों जोंखौ एसटि स्टेटास होनाय जादों। जोंहा माखासे साख्रि बा स्टुडेन्ट माबायाव इन्सटिटिउसनफ्राव बेफ्राव रिजार्भेसन होनाय जायो। बे रिजार्भेसननि लाबालाबखौ लानो थाखायनो बेफोरबायदि खोथा बुंनायखौ जों नुनो मोनबोबाय थाखादों गोदोनिफ्रायनो, आरो दाबो जों दिनै नुनो मोनदों आरोखि। दा बिनि थाखायनो जों बनसुनिफ्राय बेफोरबायदि खोथा बुंग्राफोरनिफ्राय सांग्रां जानानै थानायखौ जों लुगैयो। आरो जोंहा खुनु दस्रा सरनिया कमिउनिटिनि एगेन्स्टै जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया। जोंहा जे जोंनि मोन्थाय, जे जोंनि मोन्थायाव जोंनि मोन्थायखौ जाहाथे रावबो हानि दा खालामथों, दा जों बेखौनो लुगैदों। दा मोनसे प्रेस मिटआव जोंनि बनसुनिफ्रायनो जोङो बुंनाय जादों जे नब कुमार सरनिया जाय 10 बोसोर एमपि जोंखौ थगायबोबाय, एमपि एसटि कनस्टिटुवेन्सियाव बियो एमपि इलेक्सन गेलेनानै, दा बेबायदि एमपिआ जे लाबालाब लाबाय, दा दिनै बियो गावखौनो गाव बर' कसारि होननानै दाखालिबो बुंनानै लादों। आं बर' कसारिनिसो बुंनानै लादों बियो। नों बर' कसारिनिब्ला नों मानो अबर' संगठन दायामोन? अबर' संगठन बायदिथ' अनेक माने अबर' संगठना अनेक माबा जेरेखम नाम एरखमैनो मावबोबाय थाखादों। एन्टि बर' मावबोबाय थाखादों। अबर' मिन्स एन्टि बर'। दा एन्टि बिहारि खोनाफेरदों नामा अफायबा? एन्टि बेंगलि खोनाफेरदों नामा अफायबा? एन्टि एसामिस खोनाफेरदों नामा अफायबा? बा एन्टि पान्जाबि खोनाफेरदों नामा अफायबा? खोनायाखैना? जोंना डेम'क्रेटिकआ बेखौ, डेम'क्रेसिया जोंना बेखौ एलाउ खालामा जे सोरबा पार्टिकुलार कमिउनिटिखौ टारगेट खालामनानै एन्टि संगठन दानाय। दा बेखौ नब कुमार सरनिया सानसे समाव बियो दादोंमोन, आरो बेजोंनो बियो गावनि पलिटिकेल मटिभेसन माबानानै गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बियो खामानिफोरखौ मावबोनो हादों आरो मानसिफोरखौबो पलिटिकेल मटिभेट खालामनो हादों। दा जों बुंनो सानो जे बेफोरबायदि एन्टि डेम'क्रेटिक, एन्टि कनस्टिटिउसनेल लेंगुवेजखौ जाहाथे दा बाहायथों। जुदि बेफोरबायदि एन्टि अबर' माबा एन्टि बर'फोर बुंग्रा माबाया सुबुङा बे जोंनि माबायाव एसटि एरियायाव माने एसटि कनस्टिटुवेन्सियाव एमपि जानायनि खुनु माबा गैया, जायगा गैया। मानो होनब्ला जोंनि जायगायाव जों डेभेलपमेन्टसो नांगौ। जोंनि कनस्टिटुवेन्सियाव, जोंनि एसटि कनस्टिटुवेन्सियाव जा एसटिफोरनि, ट्राइबेलफोरनि
लाबनि थाखाय ट्राइबेलफोरनि जौगानायनि थाखाय ट्राइबेलफोरनि डेभेलपमेन्टनि थाखायसो जोङो भटखौ होनाय जायो खिन्थु जाय मानसिया ट्राइबेल नङा बे मानसिया जोंनि खोथाखौ बुजिनाय नंखाया दा नब कुमार सरनिया बिथाङाबो दा जे बाथ्रा बुंदों जों बिनिसिम बेखौनो बुंनो सानो जे जों गावनि एसि रुमनि थाखाय गावनि गिदिर गिदिर गारिनि थाखाय गावनि गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन